लोगोफोर जों बहाबा पिकनिक जाहैयोब्ला हाबा जाहैयोब्ला बर्थडे पार्टी जाहैयोब्ला जों फट' खेबनानै लायो भिडिअबो खालामो आरो बे गासैखौबो जोङो दोनथुमनो लुबैयो बेजों लोगोसे शेयारबो खालामनो लुबैयो दानि ससियेल मिडिया जुगाथ' शेयार खालामनायखौ जोंखौ बांसिनै इजि खालामबाय ओमफ्राय गोसोबो जाहोसिनबाय दा बे बेलेग बेलेग फट' खेबनाय आरो भिडिअ खेबनायखौ शेयार खालामब्ला एथ' मोजां नुवा जों ससियेल मिडियाफोराव नुयो मानसिफोरा बहुद मोजां शर्ट भिडिअ खालामनानै शेयार खालामो बेनिखायनो आंबो दिनैहाय बे भिडिअआव मोनसे टिउटरियेल लाबोदों काइनमास्टार टिउटरियेल काइनमास्टारानो वान अफ द बेस्ट एप भिडिअ एडिटिंनि थाखाय मबाइलावहाय बेखौ आङो नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप फोरोंलां बे स्टेप बाय स्टेपखौ नोंथांमोना फल' खालामोब्ला नोंथाङा मोनसे मोजां भिडिअ एडिटिं खालामनो हागोन आरो इउटिउब चेनेल दङब्ला फेसबुक चेनेलफोर दङब्ला पेजेसफोर दङब्ला नोंथाङा मोजां भिडिअ एडिट खालामना आपल'ड खालामना होनो हागोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै स्टेप बाय स्टेप फल' खालामब्लानो जाबाय अब्ला थौ जोङो भिडिअखौ सुरु खालामनोसै बिदिब्ला जोङो दिनैनि बे काइनमास्टार टिउटरियेलखौ स्टार्ट खालामनोसै जोङो काइनमास्टारखौ खेवनायसै बे काइनमास्टारखौहाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामना मोननो हागोन ओपन खालामनाय लोगो लोगो बेबायदि गेवगोन बियो जोङो सुरु खालामनायनि सिगां माखासे गोनां सेटिंस दङ बेफोरखौ खालामनानै लागोन बेनि थाखाय जोङो राइट साइड कर्नार आगदा जिङावहाय दङ गोजौसिनाव बेयाव थुनायसै बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि अपसन जोंनाव फैगोन ओमफ्राय जोङो फार्स्ट अपसन डिभाइस पारफरमेन्स इनफरमेशनाव थुनांगौ जों बेयाव थुबाय ओमफ्राय लास्टावहाय जोबनायाव जोंनाव दङ एनालाइज डिभाइस पारफरमेन्सखौ थुनांगौ दा बेखौ खालामोब्ला मा जागोन नोंनि जि मबाइल बाहायदों बियो अट'मेटिकेलि आपग्रेड जानानै थागोन जाहाथे साबसिन भिडिअखौहाय एडिट खालामनो हायो बेखौ एनालाइज डिभाइस पारफरमेन्सआव थुनांगौ बियो थुयोब्ला एसे गोबाव टाइम लायो आंनि खालामखानाय बेनिखायनो आङो नट नावआव थुनायसै नोंथांमोना बेखौ खालामनानै लाथार ओमफ्राय सेकेन्ड अपसन दङ एडभान्स सेटिंस बेयावबो जों थुनांगौ ओमफ्राय गोजौआव दङ अपसन अपेन मिडिया ब्राउजार इन फुल स्क्रिन बेखौ अपेन बा अनबो दोननो हायो जेबो प्रब्लेम जाया सेकेन्ड अपसन अपेन अडिअ ब्राउजार इन फुल स्क्रिन बेखौबो अफ अन दोननो हायो जेबो प्रब्लेम जाया लास्टआव जे दङ एलाउ आनलिमिटेड भिडिअ लेयार्स बेखौहाय अन दोननांगौ मानो अन दोननांगौ बे होनदों भिडिअ लेयार्स माने गोबां भिडिअ आर्ट खालामनो थाखाय एडिट खालामनो जे गोबां भिडिअ फिसा फिसा भिडिअ आर्ट खालामनांगौ बेनि थाखाय बियो खामानि होयो बेखौ खालामथारनांगोन अब्ला जाजोब्बाय जोङो लास्टआव जोङो मेन पेजाव थांनोसै दा गाहायाव जोङो एसे नायबावनोसै गाहायथारावहाय हम दङ बेयाव सेरब्ला जोङो गोबां जोंनावहाय भिडिअफोर नुनो मोनगोन मानसिफ्रा माबोरै एडिट खालामदों बेफोरबायदि ओमफ्राय मिक्सआवबो जोङो भिडिअखौ नुनो मोनगोन माबोरै मानसिफ्रा काइनमास्टारखौ बाहायनानै भिडिअ एडिट खालामदों हनै ओमफ्राय थार्डआव क्रिएट जों बेखौनो सोलोंगोन दिनै ओमफ्राय लास्टआवहाय मी बे गावबा गावनि प्रफाइल स' जोङो क्रिएटआव थुनोसै बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे अपसन गेवबावदों प्रजेक्ट नेम होनदों बेयावहाय गावबा गावनि जा प्रजेक्ट बे नों भिडिअ एडिट खालामनायखौ मा मुं दोननो बेखौ नोङो बेयाव लिरनो हागोन आं दोननोसै टिउटरियेल गाहायाव दं आस्पेक्ट रेशिय'नि गाहायाव दं 16:9 बे गोजा जाखानाया थ' नोङो जिखुनु जा मोनसे थुनो हायो खिन्थु नोङो जेनि थाखाय बानायदों बेखौ नोजोर होनानै बेखौ अपसनखौहाय चुज खालामनांगौ जुदि इउटिउबनि थाखाय भिडिअ बानायदों 2 मिनिट्स 3 मिनिट्स बेफोरनि बारा अब्ला 16:9 आस्पेक्ट रेशिय' होनांगौ जुदि इउटिउब शर्ट्स एबा जिखुनु मसआवफोराव बानायदों अब्ला 9:16 1:1 फोरखौबो सोरबा मानसिफोरा इउटिउबाव बाहायो नाथाय बांसिन बाहाया आरो बेफोरबो गासैबो बाहायनो हायो जुदि इउटिउबनि बाहेरा ओरैनो शेयार खालामनो लुबैदोंब्ला लोगोफोरजों थ' जोङो इउटिउबनि थाखाय सोलोंनोसै बे जेरावबो शेयार खालामजायो इउटिउबनिया ओमफ्राय साबसिन जायो आखिनो जों बेखौ खालामनोसै गाहायाव दं एडभान्स सेटिंसखौ जोङो फट' डिसप्ले मड फिल अट'
बेफोरखौ जोङो जेब्ला एडिट खालामगोन अब्लानो सोलोंना लागोन बे होनो डिफल्ट फट' डिउरेसन बेबो नोङो भिडिअनि गेजेराव फट' होयोब्ला बे फट'खौ बेसे गोबाव नुजाहोनो लुबैदों मोनसे फट'खौनो बेनि डिउरेसन बियो ओमफ्राय बे ट्रान्सिशननि डिउरेसन बे ट्रान्सिशना मा बेफोरखौबो जोङो जेब्ला एडिट खालामगोन अब्ला मोजाङै बुजिनानै लागोन जों बेकआव थांफिननोसै ओमफ्राय जोङो क्रिएटआव होनोसै क्रिएटआव थुनाय लोगो लोगो बेबायदि अपसन जोंनाव गेवबावगोन बियो मा जाहैदों मिडिया ब्राउजार माने जोंनि मबाइलाव गावबा गावनि मबाइलाव जेसेबां मिडिया दङ फट' भिडिअ गासैखौबो नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन ओमफ्राय माखौ नोंथाङा लुबैदों गोबां बुस्थु दङब्ला जुदि सर्ट खालामनो थाखाय सायख'नो थाखाय मोजां जानायनि भिडिअल' नांगौला भिडिअआव थुदो इमेजाव नांगौला इमेजाव थुदो जोङो बर्थमान इमेजखौ लाग्रोनोसै आंनाव माखासे डाउनलड खालामखानाय दङ बेखौ जोङो लानानै खालामगोन बेखौ लाबाय आङो नाय जों बे फट'खौ एडिट खालामगोन बेनि थाखाय माखासे अपसन दङ नायदो लेफ्ट साइड कर्नारावहाय गोजौआव दङ एर' मार्क बेखौ थुला बेकआव थांगोन नै ओमफ्राय जों मा खालामदों बे डिलिट थाङा बेबो थाफिनगोन बेखौ सेरोब्ला बेखौनो थांफिननाय जायो टिउटरियेल नुबाय दा बुथुदो मानो बेनो गेवफिनबाय नै खोनाबाय दा ओमफ्राय सेकेन्डआ जाहैबाय बियो रिडु आनडु जेनेबा आङो बहाय खालामबाय ओमफ्राय आंनो नांफिनगौसोलाय होमबा बेखौनो रिडु होनफिनदो बा आनडु बिदिनो जाबाय रिडु बिदि मिथिबाय दा ओमफ्राय फर्थ अपसनाव दङ केमेरा बायदि बे केमेराखा बेखौ गोजौनिखौ थुयोब्ला केपचार एन्ड सेभखौ थुयोब्ला गावबा गावनि मबाइलावहाय सेभ जागोन बियो नै जाबाय दा ओमफ्राय सेकेन्ड अपसन केपचार एन्ड आदार्स क्लिपब्ला बे फट'आनो आरो मोनसे ओंखारबावगोन खाथियावहाय नुबाय मोननै जाबाय बियो दा जोंनो बेखौ नाङा जों बेक थांफिनजो बेकआव नैबे रिडुआवहाय ओमफ्राय लास्टआव मा अपसन दं केपचार एन्ड आदार्स लेयार मानि मा बे जे दङ बे स्क्रिनाव जों जे नुदों गोजौनि स्क्रिनाव बेनो मोननै जागोन गाहायाव मोनसे जाफिनगोन नै खोनाबाय दा बेबायदि बेखौ होनो लेयार जोंनो बेखौ नाङाब्ला जों बेक थांफिनबाय ओमफ्राय दा दङ फिफ्थ अपसनाव सेटिंस बायदि माबा स्टार बायदि अपसन जोंबो थुनोसै जों मा नुगोन बेवहाय जोङो दहाय नुदोंमोन एडभान्स सेटिंसआव बेफोरनो मास्टार भलिउम बेसेबां दोननो बेखौ 100आवनो दोन ओमफ्राय नैबेयो जाहैबाय अडिअ फेड इन बे अडिअ फेड इन मानि मा जुदि जेब्ला नोंथाङा फार्स्ट स्टार्ट खालामो रायज्लायनो अब्ला नोंनि रायज्लायनाया आस्थियैनो लाउड जालांगोन आरोना बेफोरबायदि अन दोनोब्ला ओमफ्राय बेसे गोबाव दोननो बेखौ बिदिखौबो खालामनो हायो दा ओमफ्राय अडिअ फेडआव दा लास्टआवहाय जुदि रायज्लायनाय जोबनायनि उनावहाय जोबनायनि एसे सिगां बे नोंनि आवाजआ भलिउमा खम जानानै जोबलांगोन बेनो जाहैबाय अडिअ फेड आउट आयौ दानो जाहैबाय भिडिअआवबो बिदि फेड इन माने भिडिअआ आस्थियैहाय मा होनो नोंना खोमसि जानानै ओंखारगोन ओमफ्राय भिडिअ फेड आउटला बियो खोमसि जानानै जोबलांगोन जों खेबसे नायग्रोनि बेखौ माबोरै जायो नायदो स' नुबाय दा खोमसि जानानै जोबगोन बियो नै आस्थिनो नै नुबायना बेफोरबायदि थ' बे गैयाला मा जागोन नों नाय भिडिअ बेखौ भिडिअ अफ खालामनोसै जों अफ खालामब्ला माबोरै जायो बेखौ नुनो मोनगोन नै खेबसेनो ओंखारगोन बे नै खोमसि जाया बेवहाय थ' बुजिबायना बेफोरबायदि ओमफ्राय लास्टआवहाय बेखौ सेरला नै बेबायदि जायो एडिट खालामनाया माबोरै नुदों बेखौहाय नोंथाङा जुदि नायनोब्ला फुल स्क्रिनाव बिदि खालामनो हागोन ओमफ्राय लास्टआवहाय जाहैबाय जों बेखौनो सेरफिननांगौ सिगांनि बायदि मोननोब्ला ओमफ्राय लास्टआव जाहैबाय बेखौ सेरब्ला नैबे गोजा लाइन दे दं गाहायनि पिक्सारावहाय बिखौ नोङो बहा लांनो बेखौ खालामनो हागोन लास्टआव मा दं मुभ टु एन्ड ला बे लास्टआव थांगोन मुभ टु प्रिभियास पइन्ट ला नै दा ओमफ्राय मुभ टु बिगिनिं लाबो थाबाय बियो सुबिदा दा गाहायनि फटकआव नाय गाहायनि फटकआ माब्रै दङ जोङो खर'खौ नुजोबदों ना माबा थाइखौबो नुदों बेलखौबो नुदों नाथाय बे स्क्रिन गिदिरावहाय गोजौआवहाय खर'खौ नुजोबाखै दा जों बेफोरखौ एडिट खालामनोब्ला मारै खालामनांगौ होनोब्ला जोङो बे फट'खौ जोङो सेलेक्ट खालामग्रोनांगौ सेलेक्ट खालामनो थाखाय जे गाहायाव फटक दङ बे लाइन गोजा लाइननियावहाय बेखौ जों गेजेराव थुनांगौ खेबसेनै होमब्ला येल्ल' कालारनि जाबाय बे सेलेक्ट जाबाय सेलेक्ट जानाय लोगो लोगो
बे अपसन जे ओंखारदों लेफ्ट साइड कर्नार राइट साइड कर्नार आलदा आलदा जाजोब्बाय थ' बेफोरनो जोंखौहाय एडिट खालामनो होगोन बेयावहाय नाय जोङो सेलेक्ट खालामाला बुक आलदा ओंखारो नै खोनाबायना राइट साइडआव माबोरै ओंखारदों लेफ्ट साइडआव मा ओंखारदों आं फोरोंजोबखाबाय राइट साइडआव मा ओंखारदों बेखौ आङो लास्टआव फोरोंगोन अब्ला जोङो बेखौ एडिट खालामनो जों सोलोंग्रोनोसै बेखौ जों सेलेक्ट खालामगोन एडिट खालामनोब्ला थ' बिनि थाखाय लेफ्ट साइड आरो अपसना बेलेग बेलेगबाव बेखौ जों सोलोंनोसै गोजौआव 3 डटआव थुयोब्ला मा नुगोन डुप्लिकेटब्ला मा जागोन बेनो आरोबाव मोनसे जाबावगोन नै बेफोरबायदि थ' जोंनो बेखौ नाङा जोङो बेक थांनोब्ला मा रिडु दंबाव ना सेलेक्ट खालामफिननोसै आरो नै डुप्लिकेट आस लेयार दहाय जों जेरै मोन्दोंमोन बिदिनो जाहैबाय नै लेयार बियो थ' जोंनो नोंखौ नाङा बेबायदि दे ओमफ्राय बे जाहैबाय रिडु आनडु बेलाय डिलिट जाहैबाय बेखौ मा डिलिट जागोन ओमफ्राय बेखौ थुला बेबायदिनो नै आगोलनि बायदि स' बेखौलाय आखिनिखौ जों रोंबाय दाना आगदानिखौ जों थांनोसै आगदानि बे एर' मार्कआ जोङो बेक थांगोन ओमफ्राय बे एर'नि गाहायाव दे रिप्लेस दङ बेखौ थुयोब्ला मा जागोन बे फट'खौ जोङो रिप्लेस खालामनो हागोन जेरै आं थुनां नायनोसै लागोन नै रिप्लेस जाबाय दा जोंनो आरो जुदि नोंथाङा सानदोंब्ला है मिस्टेक जाबाय आंनो आगोलनिखौ नांगौ होमब्ला मा खालामनांगौ रिडु ओरैहाय आगसिजों जे दं बेखौ थुनांगौ नै बेनो फैफिनबाय ना सेलेक्ट खालामफिनबाय ओमफ्राय सेकेन्ड अपसनाव दं केमसिनि जे माबा छबि ट्रिम अर स्प्लिट बेखौ जों थुयोब्ला मा जागोन बेखौ थुयोब्ला जोङो बे पिक्चारखौ बा भिडिअखौ जोङो ट्रिम खालामनो हागोन बे अबेबा एरियाखौ जोङो नाङाब्ला बेखौ दाननो हागोन बेफोरबायदि नाय बिनि थाखाय मा खालामनांगौ बे गोजा लाइन दंना गोलावनो बेखौ अबेयाव नाङा बाव दोननांगौ जेनेबा आं नैबाव दोनबाय ओमफ्राय बे गोजानि आङो लेफ्ट साइडखौ नाङा होमबा मा खालामनांगौ ट्रिम लेफ्ट दावहाय जों थुनांगौ नै ना ओमफ्राय नांफिनगौब्ला मा खालामनांगौ रिडु आखिथिंजाय नै ओमफ्राय राइट साइडखौ नाङाब्ला बे गोजा सिननि ट्रिम टु राइट नै खोनाबाय बेबायदि ओमफ्राय थार्ड अपसनाव दं स्प्लिट माने बे एखे भिडिअखौनो जोङो मोननै खालामनोब्ला इमेजखौ बा भिडिअखौ जोङो स्प्लिटआव होनांगौ नै मोननै जाबाय बेयो अब्ला मोननैखौबो आलदा आलदा नोङो एडिट खालामनो हाबाय बेफोरबायदि ना बेफोराव बाहायो जोंनो बेखौ नाङा दे जों बेखौ सोलोंग्रोनोसै स' थार्ड अपसनाव दं पेन एन्ड जुम दा पेन एन्ड जुम खालामोब्ला जों मा जागोन बियो बुहुत मोजां मोनसे इफेक्ट होयो पेन एन्ड जुमा नाय गाहायनि छबियाव जेरै दङ खर'खौ नुजोबो नेकटाइखौ नुजोबो खिन्थु गोजौआवहाय नुवा नै नुजोबा नै थ' बेफोरखौ जों माबोरै खालामनो बेथ' रियेल इमेजआ बिनि गाहायनि बायदिसो जोंनो बिदिखौ नांगौब्ला जोङो पेन एन्ड जुमखौ बाहायनांगौ नै गोजौ राइट साइडआव नाय गोजौआवहाय रेड जादोंना रेड ट्रायंगोल बेयावहाय माबायदि जादों गेजेरखौल' नुदों हनै ना जोंनो गासैखौबो नांगौ फार्स्टआवहाय स्टार्ट पजिशनावहाय होमबा मा खालामनांगौ बेखौ सेलेक्ट खालामदो पेन ना स' मा खालामनांगौ बे गोजौनि पिक्चार गैया होमबा बेयावहाय आसि मोननैजों दांनानै जोङो बिदि खालामनांगौ नै नुजोब्बायना जों नुजोब्बाय नङा होमबा जेरै अरिजिनेल फट' जों बिदिखौ नुबाय नै दा ओमफ्राय बिनि उनावहाय इकुवेल टु साइन दं समान समान ओमफ्राय दङ एन्ड पजिशन जोबनायावहाय बे जोबनायावहाय मा जागोन बिदि दा जों इकुवेल टु होब्ला मा जायो नायदो इकुवेल टु होब्ला मा जायो नै जोबजासिम बियो समान जालांगोन ओमफ्राय जुदि जोङो बे समान समानखौ माबायो ओमफ्राय जों फार्स्टनिखौलाय खालामखाबाय एडिट खालामखाबाय एन्ड पजिशन जोबनायाव नै जों मारै नांगौ जोंनो एन्डआवहाय जोङो बिनि मोखांखौल' नुनांगौ नै बेबायदि अब्ला बेबायदि नुदों इकुवेलखौ दाथुसै जे बेबायदि जाहैबाय बेयो ओमफ्राय होमबा प्ले खालामदो माबोरै नुयो बुहुत मोजां इफेक्ट नुगोन नै नुबायना बे मोनसे मोजां इफेक्ट आरोना स' बे जाबाय दाना ओमफ्राय गाहायाव आरो फैबावदो रटेट एन्ड मिररिंआलाय इजि जोङो बेखौ फिदिंनो हायो नै बेफोरबायदि ना बेनो रटेट एन्ड मिररिं फिल्टारा मा जे मा फटक दङ बेखौनो मा होनो आरोबाव एडिट खालामनो जों एडिट खालामनो हाया नाथाय जि दङ बेनो हारसिङै एडिट जागोन नै बेखौ दोनोब्ला मा जागोन खोनाबायना बेखौ होनो फिल्टार जोङो फिल्टार खालामनो हायो जोङो सान्दुं गोसायाव लादों होनो हायो नै सान्दुं गोसामोन बेयाव खेबदों फट'खौ नामा बेफोरबायदि नै बेफोरबायदि गोबां दङ बेखौ गावबागाव बाहायनानै ट्राइ खालामनानै नायबाय था अब्लानो जागोन थ' जोङो बर्थमान जेखौबो नांथ'वा जेरै दङ बिदिनो नांगौ ना फिल्टारखौ जों रोंबाय दाना एडजास्टमेन्ट दङ एडजास्टमेन्टआबो बिदिनो एडिट खालामजायो फट'खौ नाथाय बेवहाय जोंनो एडिट खालामनांगौ जेनेबा साननांला एसे खोमसि नुदों फट'खौ जोङो ब्राइटनेसखौ बारायबाय नै
ओमफ्राय मोजाङै सिनायाखै माबाफोरखौ खानायफोरखौ होमब्ला बेखौ बाहायबाय नै खानायफ्रा मोजां सिनायबाय दा आब'ला नै मोजां सिनाया खाना मोजां सिनायबाय सेचुरेशन माने बेबो एसे दुंहाव नुहोगोन बेबायदि भाइब्रेन्सआबो एसे खरा नुहोगोन आरो मा टेम्पारेचार नै ना हाइलाइट्स नै बेखौ हाइलाइट खालामनो हागोन नोङो गोसोमा गोसोम बिदि नुजोबदों हनै ना बेफोरबायदि स' बेफोरखौ ट्राइ खालामबाय थानांसो बिदिखौ मोजाङै रोंजोबो दा आं फोरोंबाय आदबखौल' नोंथांमोना माबोरै एडिट खालामनो बेखौ खालामबाय थालासो बुजिलांगोन थ' आदबा बेनो आरो ना जों बेगाव थांफिननोसै जों एडजास्टमेन्टखौ रोंबाय दा नै क्लिप ग्राफिक्स सिगां जों फिल्टाराव मा सोलोंदों बे फटकखौनो जोङो एडिट खालामनो क्लिप ग्राफिक्सआव मा जागोन फटकनि सायाव आरोबाव गुबुन मोनसे माबा मा होनो एडिट खालामनाय नाय नुबायना बेफोरबायदि आरो बेखौ नै जुदि बेयावहाय नोंनि फटक फैगोन बा भिडिअ फैगोन ओमफ्राय सोरनि फटक बियो बेखौ लिरनोब्ला जेनेबा सरि क्लिप ग्राफिक्स अबा बेवहाय नाम लिरदो सोरनि फटक बियो रबार्ट पेटिंसन रबार्टनि बे नाय नुबायना स' बेफोरबायदि नै माबायदि नुगोन नाय बेफोरबायदि स' बेयावबो गोबां दङ बेखौ ट्राइ खालामबाय थालासो नुगोन नै आरो दंबाव नै बेखौ फैयोला बेबायदि नुगोन नै ना बेखौ होयोला बिदि नुगोन नै नोंथाङा जेरैबायदि गावनि भिडिअखौ मोजां नुगोन सानदों बेखौ बाहायनो हायो खोनाबाय दा नै नुबाय बेफोरबायदि कालारखौबो चेन्ज खालामनो हायो स' बेफोरबायदि ट्राइ खालामबाय था अबानो जागोन बेफोरो नुबाय बेफोरबायदि स' गोबां दङ ना आरो नांबावगौला नोङो नैबेयाव आरो नांबावगौला मा खालामनो हायो बे गोजौआव दे न' दं बेवहाय सेरनो हायो नै बेयाव सेरनानै गोबां नोङो अपसन डाउनलड खालामनो हायो जाबायना स' जोङो मा क्लिप ग्राफिक्सखौबो सोलोंबाय दाना बिगनेटआ मा बिगनेटखौ थुला जोङो अन खालामना मा जागोन नै साइडआवहाय मा जालांदों गोसोम जालांदों नुबायना नै बेल' आरो बियो खोनाबायना बै बेलाय नै बेबायदि दानिया जोङो मोनसे फट'खौ एबा भिडिअखौ माबोरै एडिट खालामनो जों बेखौ सोलोंबाय दा नाथाय नोङो जेसेबां फटक दङ नोंनि लोगोफोरजों लानाय बहाबा बेरायनाय भिडिअ खालामनाय बेफोरखौ ज' खालामनानै मोनसे सर्ट भिडिअ खालामनो लुबैदों अब्ला मा खालामगोन जोङो मा खालामनांगौ बेखौ जोङो एडिट खालामखांखाबाय नालाय जोङो बेखौ सेलेक्ट खालामब्ला जोङो गुबुन मोनसे जोंनि फटक एड खालामनो लुबैबावदों बे भिडिअआव मा खालामनो बिदिब्ला राइट साइड अपसन ओंखारदों जोंना गल ना सार्कोल बेयावहाय अपसनफोर दङ जोङो फटक एड खालामबावनोब्ला गोजौसिनाव दं जोंनो मिडिया जोंबो थुनांगौ अब्लानो जोंनो मा नांगौ जोंनो फटक नांबावगौ साननांला नै बे गारिखौ जोङो नांबावगौ अब्ला जोङो बेखौ एड खालामनो हागोन नै ना ओमफ्राय बेखौ जों एड खालामनो हागोन नुबाय बेफोरबायदि ना ओमफ्राय जोङो मा खालामनो लुबैदों बेवहाय माबायदि एडिट खालामनो लुबैदों जों बेवहाय खालामनो हाजोबगोन बेखौ होनो मेन मिडिया ना नङा होमबा बेफोरबायदि एसे गुबुनैहाय एडिट खालामनोसै जोङो जुमावहाय जोङो बेखौहाय गिदिर दोननोसै ना बेफोरबायदि ओमफ्राय लास्टावहाय जोङो बेखौहाय बेबायदि दोननोसै नाय खोनाबायना नै बेफोरबायदि दानिया बिनि उनावहाय जोंनो मा दङ लेयार दङ जों लेयाराव सेरला मा जागोन नै आरोबाव अपसन ओंखारबावगोन फार्स्टआ जाहैबाय मिडिया जोंनो मा नांगौ मिडिया नांगौला मिडियायाव आरोबाव जोङो चुज खालामनो हाबावगोन दा बे बहा जइन जाहैगोन बेखौ मोजाङै नाय दे साननानै ला जोङो नैबेखौ नांगौ दानिया बहा फैखो बियो नाय बे गोजा लाइना बहा दङ बिनि राइट साइड थाबोयो बेनिखायनो जोंनो बे इमेजखौ बहा नांगौ बेखौनो जोङो बे लाइनखौ बेयावनो दोननांगौ साननांला जोंनो बे दा इमेज लानायखौ जोंनो नैबावसो नांगौ हो बाव नांगौ अब्ला जोङो मा थांगोन बेयावनो थांफिनगोन ओमफ्राय नाय जाबाय दा बेयावसो फैबाय नै खोनाबायना थ' बेफोरबायदि लेयार अबा लेयारखौ जोङो बुजिनोसै दाना मेन मिडिया गोजौनिखौलाय मेन मिडिया बुङो बे गोजौनिखौ दा गाहायाव थानायखौ लेयार बुङो दा बेफोरखौ जोङो माबोरै एडिट खालामनो जोङो बेखौनो सोलोंनोसै नाय जोङो बेखौ माबा खालामला सेलेक्ट खालामला नाय बेबायदि स्क्रिन गिदिरावबो बेबायदि जाफैयो ओमफ्राय बे एर'आव बोनानै जोङो गिदिर फिसा खालामनो हायो बेफोरबायदि ओरै बेबायदि फिदिंनो हायो खोनाबायना ओमफ्राय ओरैलाय फ्राय एखेयानोखा माबाफोरा मा होनो अपसनफोरा खालि लास्टनि बे सेफटि पिन बायदि दङ बेखौ जोङो
सोलोंनोसै बियो जाहैबाय पिन बेखौ होयोब्ला मा जागोन बे बहा दोनदों नोङो गाहायनि लेयारखौ बियो बेयावनो थाबाय थागोन गोजौनिखौ नोङो सोलायलाबो बियो सोलायनाय नङा नाय बेनो थाबाय थागोन बियो ना खिन्थु जोङो बेखौ पिन दोनाब्ला ना बियो बेजों खारफागोन नाय खोनाबायना बेफोरबायदि स' पिननि खामानिया बिदिनो बियो स' जोङो बेखौ जेरावबो लांनो हायो जेनेबा सानना ला नैबो लाबोनो हायो बबो दोननो हायो जेरै जोंबो ना बेफोरबायदि नै खोनाबायना नै ओमफ्राय बे बेसे गोलाव दङ बिदिमल' थांगोन बियो बेखौ नोङो गोलावबो खालामनो हायो नै बेखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्रायहाय बे 3 डट दङ ना बेयाव थुदो नै दुरेसन ओंखारबाय बेखौ गोलाव खालामनो हायो नै खोनाबायना बेफोरबायदि ना स' बेनो लेयार दा बेवहाय लेयार थुनाय लोगो लोगो गोबां जोंहा माबा अपसन ओंखारबावो राइट साइडखौ नायदो रिप्लेसआलाय एखेखा ट्रिम एन्ड स्प्लिटखौ जों सोलोंखाबाय स्प्लिट स्क्रिन जायोला नै मारै जोङो नांगौ खोनाबाय नै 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 बेखौ जोंनो दिनै नांथ'ला स्प्लिट स्क्रिनखौ जों अफआव दोनथ'नोसै स' दानिया एनिमेसन आलदायै जोङो अपसन मोनो माबायावहाय लेयारावहाय मा एनिमेसन नुयो जोङो बेखौ सोलोंनोसै फार्स्टआव दङ इन एनिमेसन माने बे फट'आ माबोरै नुजागोन नाय बिदिला बेबायदि नुजागोन बियो ओमफ्राय बेसे गोबावै नुजानांगौ नै गोबाव टाइमबो सोलायनो हायो आस्ति नुजानोसै बियो नै खोनाबायना आस्तिसो नुजागोन बियो बदनला बियो थाब नुजागोन नै बेफोरबायदि खोनाबाय बेबायदि ओमफ्राय पप राइट होनला नै ओमफ्राय स्लाइड राइट होनला आगदानिफ्राय फैगोन बियो ना स्लाइड आप होनला गोजौनिफ्राय फैगोन बियो बेफोरबायदि क्लक वाइस होनला नै बेफोरबायदि बेफोरखौ गावबागाव ट्राइ खालाम भिडिअ'आव माबायदि मोजां नुगोन बेफोरखौ साननानै लानांगौ बेयो जाहैबाय दानि अभारअल एनिमेसन माने मा बे जोबजासे बेनो जाबाय थागोन नाय बिदि जाबाय थागोन बियो फट' जोबजासे नायदे फार्स्टआवल' जाया नाथाय बे जोबजासे नै बिदि जाबाय थागोन बे नै बेखौ होनो अभारअल एनिमेसन नाय बे जोबनाय लोगो लोगो जोब्बाय बियो ना बे जाहैबाय अभारअल एनिमेसन जोङो नानखौ दोननोसै गावबागाव ट्राइ खालाम बबेया मोजां नुयो ना बेफोरबायदि माने आउट एनिमेसना मा जोबनायाव माब्रै बियो ओंखारलांनांगौ भिडिअ'आ ना बा फट'आ नाय होमबा नायदो जों फेड इन होदोंना आस्थियै खोमसियै जोबलांगोन बे नायनो नै ना बेफोरबायदि स' जोङो आउट एनिमेसनखौबो सोलोंबाय क्रपिंआबो बन दङ बे क्रपिं ना जोङो गिदिर फिसा खालामनो हायो नै अबेखौबा नाङाब्ला जों बेखौहाय इउस खालामनो हायो क्रपिंआवहाय ना जोंनो बे मानसिखौ नाङा अब्ला नै बेफोरबायदि ओमफ्राय मा शेप नांगौ जोंनो बेखौबो नै शेपआ गल नांगौला गल जागोन बेयो नै ना बिदि नांगौला बिदि जागोन ना बिदि नांगौला बिदि नाय भिडिअ'आव माबायदि नुयो नाय गल नुबायना बेफोरबायदि ना थ' जोङो क्रपिंखौ बहा बाहायो जेब्ला जोंनो ससेखौ नाङा अबेखौबा जोंनो नाङा अब्ला बे फट'निफ्रायनो अबेखौबा नाङाब्ला जोङो बेखौ बाहायो नांफिनगौब्ला जोङो बिदिनो गिदिर खालामनो हायो नै बेफोरबायदि खोनाबायना बेबायदि ट्रान्सफर्माबो एखे रोखोमनिनो ट्रान्सफर्माबो नै बेखौ नोङो नै बेफोरबायदि बेनो ट्रान्सफर्म जाहैबाय नै फिल्टाराबो जों सोलोंखाबाय ना फिल्टाराबो सिगांनियावनो जों फोरोंखाबाय नै एखे एडजास्टमेन्टआबो जों सोलोंखाबाय ब्राइटनेसखौ बारा खम खालामनो हायो बेखौ गावबागाव ट्राइ खालामबाय थाला साबसिन जायो आरोना स' आल्फा अपेसिटि माने बेसेबां नुहोनो हायो नोङो नुहोनो लुबैदों जेनेबा जुदि जोंना मेन पिक्सारा बांद्राय दा नङा बांद्राय ब्राइट नङा अब्ला जोङो लेयारखौ ब्राइट खालामना मा जागोन मानसिफ्रा लेयारखौसो बांसिन नायगोन मेन फट'खौ नायनाय नङा बेनिखायनो लेयारखौबो जोङो खम खालामनोब्ला नै ना एसेल' फुटला नुहोबाय बेफोरबायदि आरोना बेखौ अपासिटिखौ जोङो बेयाव बाहायो क्रमा की ओमफ्राय मेजिक रिमुभारा एखे जों बेखौहाय उनाव सोलोंनोसै नाय बे ब्लेन्डिंआ नै बेबायदि ब्लेन्डिं माने बियो फटकजोंहाय मिलायफानो नागिरगोन आरो माने ओमफ्रायना फटकजों बियो मिलायफानो नागिरगोन बेबायदि थ' जोङो बेखौबो सोलोंबाय ना ओमफ्राय दानिया जोंहा मा दंबावो आर लेयाराव जों थांबावनोसै ओमफ्राय सेकेन्डआव मिडियाखौ जों रोंखाबाय मिडिया लेयारखौ मा खालामनांगौ ओमफ्राय इफेक्ट्सआव जों थांनोसै इफेक्ट्सआव थांला नै जोंनो गोबां दङ इफेक्ट्स मा इफेक्ट नांगौ जोंनो नै ब्लोर खालामबाय बेबो ब्लोर नै ना बेबायदि ओमफ्राय जुदि इफेक्ट नांबावगौब्ला जोङो बे हमाव थांनांगौ ना हमाव ओमफ्राय बेवहाय गोबां ओंखारगोन दिनैहाय नेटआ स्ल' स' आं बेखौ खालामथ'ला गोबां ओंखारगोन बेखौ डाउनलड खालामनानै दोन ओमफ्राय बेयाव नुजाफैगोन ओमफ्राय बेखौ नोंथाङा बाहायनो हायो बेनो इफेक्ट आरोना नै बेफोरबायदि इफेक्ट बेयो स' जोङो
बेखौ नांथ'ला स' लेयाराव थांफिननोसै स्टिकार दाना स्टिकार मा नांगौ स्टिकार नै बेफोरबायदि फैबाय बियो ना ओमफ्राय जोंनो बहा नांगौ बेखौनो बे गोजासिनखौ गोलावसिनखौ जोंनो बेयावनो दोननांगौ बहा जोंनो बे जों जे बुस्थुखौ लानो बेखौ दोननो लुबैदों जेनेबा जों बाव लुबैदोंब्ला स्टिकारखौ जों बे गोलावसिनखौबो दोननांगौ नाय अब्लासो बाव फैगोन बियो गुबुनाव दोनला गुबुनाव फैया ना बेफोरबायदि ओमफ्राय सेलेक्ट खालामनोब्ला बे स्टिकाराव बा इमेजावनो थुनांगौ ओमफ्राय सेलेक्ट आनसेलेक्ट खालामफिनोब्ला बिनि बाहेरायाव थुलाबो जायो नै बा बेगाव थांलाबो जायो जिखुनु जा ना जों बेखौ सोलोंबाय दानिया आरोबाव जों लेयाराव थांबावनोसै ओमफ्राय स्टिकारखौ जों सोलोंबाय दानिया टेक्स्टखौ जों सोलोंनोसै टिआव थुदो होमब्ला जोङो बहुत लिरनो हाबाय टेक्स्टखौ मानो बाहायो जेब्ला जोङो गावनो गावनि माबा मोनसे लिरनानै जोङो बेखौ एडिट खालामनो लुबैदों अब्ला जोङो टेक्स्टखौ बाहायो सिगां जों ग्राफिक्सआव मा सोलोंदों जे होखानाय कम्पिउटारनिफ्राय बे सिस्टेमनिफ्राय बेखौ बेयावनो जोङो एसेल' एडिट खालामनानै बेखौ आर्ट खालामनाय बियो ग्राफिक्सआ टेक्स्टआव जोंनो लिरगोन ओमफ्राय बेखौ जोंनो एडिट खालामगोन जों साननांला जोङो बे भिडिअनि नामखौ जेनेबा आर फोसाव दे अब्ला अके थुदो बाव फैबाय बेयो नाय ने दा गुफुर सिनाया ना बेखौबो जोङो कालारखौ होनो हायो लास्टआव फैदों नै फर्थ अप्सनाव गाहायाव कालारबो थुदो अब्लानो जोङो रेड होला मारै नुयो नै ना ओमफ्राय जोङो ब्लु होनो नै नुजोबो नङा होमबा बेफोरबायदि ना अब्लाबो मोजां सिनाया साननांला नोङो अभासिटिखौबो खम बेसि खालामनो हायो नै ना ओमफ्राय मा दंबावो टेक्स्ट आउटलाइन नै जोङो माबोरै नै ना गोजौआव लांनो हायो आन्डारलाइन खालामनो हायो ना कारेक्टारखौ बेसे गोजान दोननो बिदि खालामनो हायो ओमफ्राय लाइनखौ बेसे गोजान दोननो बिदि लाइन गैया स' बेफोरबायदि जोङो इउस खालामनो हायो दानिया आउटलाइनखौबो जोङो बिदि खालामनो हायो नै ना वेटआ नै खोनाबाय बेफोरबायदि स' बे ग्ल'खौ माबायदि नांगौ जोंनो नै ना बेफोरबायदि नै ग्ल' ओमफ्राय बेकग्राउन्ड कालारखौ अन दोनदो बे कालारखौबो जों चुज खालामनो हायो नै बाव थुदो अब्ला जोंनो बैयाव येल्ल' लादों नालाय जोंबो ब्लु लानोसै खोनाबाय बेफोरबायदि ओमफ्राय फुल लानोला नै फुलाव होदो फुल विथ बेकग्राउन्ड बेक खालामफिनदो ओमफ्राय मा नांगौ जोङो बेवहाय खालामनो हायो ना ओमफ्राय बेखौबो जोङो माब्रै जों फैहोनो बेखौ खालामनो हायो बेखौ खालामनो थाखाय मा खालामनांगौ इन एनिमेसनाव थांनांगौ माब्रै नै ओमफ्राय जुदि बिदि नांगौला नै बिदि ओमफ्राय स्लाइड राइट आगदानिफ्राय फैगोन बियो स्लाइड लेफ्ट आखिनिफ्राय फैगोन ना जेरै जों आगोलाव सोलोंदोंमोन बे इन एनिमेसन आउट एनिमेसना बेफोरबायदिनो नै ना बेफोरबायदिनो स' जोङो टेक्स्टखौबो सोलोंबाय माब्रै आर्ट खालामनो ना दानिया मा दंबावो लेयारावहाय हेन्ड राइटिं दंबावो हेन्ड राइटिंआव मा जोङो गोबां बुस्थुफोर जोङो जुदि पइन्ट खालामनोब्ला साननांला जोङो बिनि मेगनखौ पइन्ट खालामनो अब्ला मा खालामनांगौ बे एर'आव थुदो जोंनो माबायदि नांगौ जों पइन्ट खालामगोन नालाय जोंनो एर'खौ नांगौ नङा होमबा ओमफ्राय बेसे गिदिर नांगौ बे एर'खौहाय नै बेसे गिदिर खालामब्ला गिदिर जागोन बे नै ना बे देरद्रायबाय नङा होमबा जोंनो फिसा नांगौ एसे नै बेखौ लादों बे थिग जागोन नङा होमबा जों बेखौ लानोसै दा जों बे कालारखौबो चेन्ज खालामनो हायो जोङो येल्ल'बो दोननो हायो ना बेफोरबायदि अब्ला जोङो बिनि मेगनखौ थुनोसै नै अब्ला मेगनाव नायहरनाय जाबाय बियो नङासै नाय बेफोरबायदि स' ओमफ्राय बिनि उनाव बेखौबो जोङो मा होनो एडिट खालामनो हायो नाय एनिमेसन माब्रै एनिमेसन ड्र इन अर्डार नै नुबायना ड्र बाय स्ट्रक नै ना फेड लास्ट फैगोन बियो नै बिदि स्लाइड राइट ना आगदानिफ्राय फैनानै थुगोन बियो बेफोरबायदि स' बेखौ ट्राइ खालाम ओमफ्राय खालामबाय थाब्लासो मोजां जालांगोन खिन्थु आङो नोंसोरनो आदबखौल' फोरोंबाय जों बेक थांफिननोसै अब्ला लेयाराव बेसेबां दं जों बेखौ सोलोंनानै लाबाय नङा होमबा बेखौ सोलोंनानै लाजोब्बाय दानिया जों बेखौ आनसेलेक्ट खालामफिननोसै दानिया गाहायाव दंबावो रेकर्ड थुला मा जागोन थुला मा जागोन नोङो गावनि भइसखौनो आवाजखौनो रेकर्ड खालामनो हागोन जेनेबा थांगासिनो दङ मोनसे पिक्चार बेखौनो नोङो नायनानै बुंनो रायलायना बियो जाबाय रबार्ट पेटिंसन बियो जेकेट गाननो नागिरदों बेफोरबायदि बुंनो हायो ओमफ्राय जों जाबायला बेफोरबायदि ओमफ्राय नाङाला बेखौ डिलिट खालामफिनदो ना बेफोरबायदि जों रेकर्डआव बेखौ थ' लास्टआव अपसन दं जोंना अडिअ'खौ थुला मा जागोन जेसेबां जोंनाव रेकर्डेड एबा डाउनलड खालामखानाय मिउजिकफोर दङ बियो फैगोन आरो बेखौ चुज खालामब्लानो जोङो बे अडिअ'नि जायगायाव बियो नोङो माबानो हागोन रिप्लेस खालामनो हागोन एबा बिजों लोगोसे आरोबाव नोङो गुबुन मोनसे अडिअ' सोफानो हागोन बेनो जाहैबाय अडिअ'नि बे खामानि मावनाय ओमफ्राय गेजेराव दं जोंहा
मा दङ बेयाव थुला मा जागोन गेजेरावहाय राइट साइडआव बे केमेराखौ बाहायला जों खेबनानै भिडिअ दोननो हागोन हय केमकर्डारखौ बाहायला मा जागोन नै भिडिअ खालामगोन केमकर्डारा थ' बर्थमान जोंनो नाङा बेखौहाय जोङो बेगाव थांसै दा जोङो फ्रायानो बुजिजोब्बाय ना फ्रायानो बुजिजोब्बाय ओमफ्राय माखासे जोंनाव दंबावो जों बेखौ बुजिना लानोसै साननानै ला नोंथाङा बे मोनसे फट' ओमफ्राय बे मोनसे फट' बिनि गेजेराव माबा मोनसे होनो लुबैदों एनिमेसन साननानै ला बेखौ मा होनो ट्रान्सिसन माने मोनसेनिफ्राय गुबुन मोनसेयाव थांनाय बे मानसिनिफ्राय गारियाव थांनाय होमबा नोङो बे गेजेराव मोनसे गुफुर साइन दंना बेयाव थुदो नोङो अब्लानो नै ट्रान्सिसन इफेक्ट ना माबायदि ट्रान्सिसन इफेक्ट नांगौ नै बेफोरबायदि बे ट्रान्सिसनखौ सोलोंबाय नाय माबोरै जायो दाना बे जाबाय रबार्ट पेटिंसन आरो बे फिल्मनि नामा आर फोसाव जाबाय दाना जोङो इमेजखौ माबोरै एडिट खालामो बेखौ सोलोंजोब्बाय दानिया जोङो भिडिअखौ माबोरै एडिट खालामो बेखौ सोलोंनोसै एखे खोथा जोङो मिडियायाव थांनानै भिडिअखौ जोङो सेलेक्ट खालामनोसै जों जिखुनु जा डाउनलडेड भिडिअखौनो लानोसै आङो ना नायदो जों बेखौ सेलेक्ट खालामनोसै एडिट खालामना सेलेक्ट खालामनांगौ जोङो रिप्लेस ट्रिम ओमफ्राय स्लिपखौलाय जोङो नांथ'आ एथ'रा जोंनो मिक्साराव मा जोंनो भलिउमखौहाय अफ अन खालामनो हागोन नै गोबां बेसि ओमफ्राय अट' भलिउमखौ अफबो दोननो हायो अनबो दोननो हायो ओमफ्राय बे लेफ्ट राइटआ मा जोङो हेडफन होब्ला आखिजोंल' खोनागोन जोङो बे होला आखिजों खम खोनागोन ना आखिजों खम खोनागोन नै बिदि होला खालि आगदाजोंल' खोनागोन बियो आखिजों जेबो खोनानाय नङा भलिउमा बेबायदि ना बे पिच बियो ना बेफोरखौबो स' ट्राइ खालामना नायनाय जोबदो स' रिभार्सआ मा रिभार्सआ खोनासं माबोरै खारदों बियो उल्था जागोन खोनाबाय दा रिभार्स होब्ला नाय फार्स्टनेसो लास्टआव थांगोन ओमफ्राय लास्टने फार्स्टआव फैगोन खोनाबाय बेफोरबायदि नै दाना नाय उल्था जाजोब्बाय हनै बेबायदि खिन्थु बिदि नङामोन बेसो फार्स्टआवमोन नै बिनिफ्राय बियो खारलाङोमोन नाय दे जों रिडु खालामफिनसै नाय रिभार्सनि खामानिया बेनो रिभार्स खालामनाय पेन एन्ड जुमखौलाय जों सोलोंखाबाय ना पेन एन्ड जुमखौ जों सोलोंखाबाय माखौ देखायनो लुबैदों जों बेखौल' लानांगौ रटेट मिलारिं जों सोलोंखाबाय ओमफ्राय फिल्टारखौबो जों सोलोंखाबाय नङा होमबा फिल्टारखौबो जों सोलोंखाबाय बहाय जोङो गासैखौबो सोलोंखाबाय दा बेयाव दं भलिउम एनभेलपला मा जागोन नोङो बबेयावहाय भलिउमखौ खम बेसि खालामनो लुबैदों जेनेबा साननानै ला बिनिफ्राय फार्स्टआव आङो नैबेवहाय साननानै ला नैबेवहाय आङो बेखौ थुनांगौ प्लासआव ओमफ्राय ओरै लांनांगौ बिसिम आङो मा खालामनो लुबैदों बेवहाय भलिउमखौ आङो खम खालामनो लुबैदों बिनिफ्राय ना नै बेबायदि बियो नै खिन्थु आङो नैबेसिमल' खम खालामनो लुबैदों बेयाव प्लास होबावदों ओमफ्राय बिनिफ्राय आङो आगोलावनो लांनो लुबैफिनदों नै अब्ला नै बिदिलाय बियो ना बेफोरबायदि खोनाबाय ना अब्ला भलिउमाबो खम बेसि जाबाय थ' खम जाफैबाय आरोबाव बेसि जालांफिनबाय बेफोरबायदि आरो ना बेनो भलिउम एनभेलप इकुवेलाइजारालाय नै मा नांगौ नोंनो बेखौलाय जों बुजिखायो रिभार्बबाबो जों बाथरुमाव लादों बायदि जोङो आवाजखौ खोनासंनो हायो बेफोरबायदि केथेड्रेल केप दंजोबो बहाय ओमफ्राय भइस चेन्जारबो दङ भइसखौ माबोरै नांगौ नोंनो ना आलदा खोनागोन दा एक्सट्रेक्ट अडिअ थारमाने बे भिडिअनिफ्राय नोङो जुदि जा रायलायदों बेखौ दाननोब्ला एक्सट्रेक्ट अडिअ दोनदो अडिअ आलदा फैबाय बेखौ दानदो ओमफ्राय होननानै दानदो होमबा जेबो खोनाला नोङो ना बे भिडिअआवहाय जेबो खोनाला बे होनबाय एक्सट्रेक्ट अडिअ दा बाखिखिनिया एखेयानोसै स' जों सोलोंजोब्बाय थ' काइनमास्टारजों माबोरै जोङो भिडिअ एडिट खालामो जोङो बेखौहाय सोलोंनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बुजिजोब्बाय होननानै ओमफ्राय दिनैनिफ्राय मोजां आरो मोजांसिन भिडिअ गावबा गावनि भिडिअ बा इउटुब चेनेल दङब्ला मोजांसिन इउटुब भिडिअ जोङो आपल'ड खालामनो हागोन होननानै आं फोथायबाय ओमफ्राय जोङो बे भिडिअखौ जुदि सेभ खालामनो लुबैदोंब्ला मा खालामगोन गोजौआवहाय जे एर' साइन दङ राइट साइड कर्नारावहाय बेयाव थुनांगौ नै ओमफ्राय जोङो बेयावहायबो माखासे जोङो सोलोंनांगौ बेखौ फुल एचडि 1080p दोन जुदि नोंनि मबाइला बेनिफ्राय बांसिन हायोब्लालाय बेखौ दोन ओमफ्राय बेखौहाय 30 फ्रेम रेट 30 दोनलानो बेयावनो जाजोबो आरो ना ओमफ्राय बिट रेटआ मा बेखौ बेयावनो दोन 16 17 आवनो दोन आरो ना जुदि
जुदि भिडिअआ बांद्राय गोलाव नङाला 5, 7, 10 मिनिट 20 मिनिट अब्ला बेयो 14, 15आवनो थैयो आरो बिट रेट जेबो अरजाया। ओमफ्राय सेभ खालामदो, सेभ एस भिडिअ, अब्ला बियो सेभ जानोसै, नै बियो सेभ जानोसै, अब्ला बियो सेभ जाबाय, बे सेभ जानानै जोंनि मबाइलाव बियो थाबाय। नायदो जों गेलारियाव थांसै, बियो जाबाय रबार्ट पेटिंसन आरो बे फिल्मनि नामा आर फोसाव। होमबा जाबायब्ला बेनोमोन जों भिडिअ खालामनाया। अब्ला दिनैनि बे टिउटरियेला एसेनोसै, लोगो मोनबावगोन आरो मोनसे भिडिअ